बिहामजो नों दासो फैबाय बिहामजो बिहामजो आं नोंखौ दहायनिफ्रायनो फन हरगासिनो नों मानो रिसिभ खालामाखैमोन आरो मानो एथ' गोबाव जाखो फैनायाव आयै बिहामजो मा जादों बुङाखै मानो आयै नों सालानो आंखौ नांलानो आंखौ नागारना थांबाय मा औ आयै बिसिदा जायबा सिख्लाखौ मोजां मोनो बेजोंसो थांबाय बियो आंखौ नांलानो आयै मा फाग्ला जाबाय नामा बियो आयै आंहा दा मा जाबावगोन आंखौथ' बादो आंनि गोरबोआव थानाय गथ'आ मा जागोन प्रेगनेन्ट समावनो बियो आंखौ नागारना थांबाय आयै बिसिखौ लिंहरफिन न'आव आं लिंहरबाबो फैला बियो नङा अबाव दंहैयो बे मानसिया मिन्थिया आयै अबाव दंहैयो जिखिजाया बियो आंखौ दिनै फन हरदोंमोन फन हरनानै बुंहरदोंदि आंखौ नांलानो जायखौबा बियो गोसथोयो बिजोंसो थांबायनो आंखौ नांलानो आयै आं दा मा खालामबावनो आयै आयै आं हस्पिटालावसो दंहैयोमोन आं बिसिनि बाथ्राखौ खोनानानै थैजानासो गोलैना दंमोन आयै आं हस्पिटालावसो दंहैयोमोन बेनिखायनो गोबाव जाबाय आयै आं सहायनो हायाखै आं दा मा खालामनो आयै आंखौ बेफोरबायदि नागारलांबाय बियो आरो जायबा सिख्लाया बिखौ मोजां मोनदों हिन्जाव दङ होननाबो मोनथिखागौनोलै आयै थेवब्लाबो बियो गोसथोदों जोंनि संसाराव मानो हाबनांगौ बियो बे सिख्लाया जुदि गोसथोआमोनबा बिसिदा गोसथोनो हागौमोन नामा बियो गोसथोआथ' होनना बुंनांगौ ना आयै बिहामजो आं मा बुंबावनो र' आं बेखौ फन हरनानै लेंहरगोन मानो बिदि खालामखौ नोंखौ बियो गथ'नि बिफायानो जासिगोन साननैसोनि उनावनो फाग्लासो जाखो ना मासो जाखो बियो पापिया जायबा सिख्लाया बिखौ मोजां मोनदों आयै पाप नांगोन पाप नांगोन आं मा खालामबावनो दे आयै दे बिहामजो गासिबो मोजां जाफिनगोन नोङो धैर्य लाखि बिहामजो लासै लासैनो मोजां जागोन बे बिजिदा नोंजोंनो फैफिननांगोन बिहामजो न'आवनो फैफिननांगोन बियो बिदि नागारना थांबा जायाथ' बियो आइया आंखौ न'आव थाङिखाय बेसेबा दुखु खालामबाय थायो आं थांसैयानो दे गाबोनो र' गायदे आनैखौ आं फन खालामनि थांबाथ' आफाया आंखौ बेसेबा रायगोन थेवब्लाबो आङो आइमोननि थाखाय खेबसे थांनोसै आइया सानफ्रोमबो दुखु खालामबाय थायो गाबोबो आं आरो बोरैबा मोनो बेनिखायनो थांसै आं गाबोनो थांसै आफाया आंखौ जियानो बुङा मानो थेवब्लाबो थांगोन आं आफायानोथ' माला सोलायगोन मानसिया माला मोजां जागोन आफानि थाखायनो फरायनायखौबो नागारबाय आङो बेसेदि फरायबावनो गोसो मोनो आंसो मिथिगौ र' आङो आनैनोनो फन हरनि बेसेदि न'आव थांनो लुबैदों बेसेदि गोसोखांदों आङो न'नि मानसिफोरखौ आरो गामिखौबो गोसोखांदों गामिनि मानसिफोरखौबो बेयाव थानोथ' एसेबो गोसोआनो गैला आफाया जुदि आंखौ जेबो बुङामोनबा आं न'आवनो थागौमोन नाथाय आफायानो आंखौ फिसालाखौनो साना खालि गुबुननि फिसालासो सानबाय थायो आंखौ हेलौ गल' आनै मा खालामदों नै टुटुलु मोननो आदार होदोंमोन र' आङो अ ओमफ्राय आनै आङो गाबोन न'आव थांगोन मा होनदों नोङो लावगा नोङो गाबोन न'आव फैगोन औ आनै बेसेथ' आरो न'आव थाङालासिनो थाबाय थानो बेसेबा गोसोखाङोलै आनै आं बेयाव थानोथ' गोसोआनो गैला न'आवसो थानो गोसो नाथाय आफानि थाखायनो आं थाङा आनै आफाखौ माबा आफानो खिन्थानाङा दे आं थांगोन होननानै खिन्थाथारनाङा नङाबा आफाया बेसेबा बखिगोन बेखौनो माबा थाल लाबाय थायो नोंबो नोंसा आफानिल' न' नङालै बियो थेवब्लाबो आफानो खिन्थाथ'नाङा लागिबा आङो न' मोनहैनायनि उनाव मा बुङो बुंबाय थाथों जेबो मोना आङो नाथाय न'आव थांनायनि सिगां जुदि बियो आंखौ बखिहरोबा आं थांनोनो बागोन आनै दे जागोन दे गल' बे फाग्लानोलाय आं खिन्थाखाया नोंसाया गैया र' माबा नासो सारबाय दङ बियो बेसेबा खुसि मोनगोन बाजैया मिन्थिगोन ना बेसेबा गाबो नोंखौ गोसोखांनानै नों आरो फैनायानो थाङा माथो बुंबावनो आरो आनै आं आफानि थाखायनो थाङा आं बुंदोंना बे फाग्लाखौ नोङो गोसोआव लाबाय थानाङा नङा दुखुबो मोनखाङोना बेफोरबायदि बुंबाथाय रागाबो जोङो बे फाग्लाया नोंखौ फैगोन होनना मिथिबाथाय नोंखौ फन हरनानै बखिहरगोन आरो बेलाय ब्लक खालामना दोनलै गल' ब्लक औ आनै ब्लकखौनो खालामना दोनथ'नोसैलै आं आफाखौ मा थिग बखिहरनोबो हानाय आइया बुंफ्लांनोबो हानाय बेनिखायनो ब्लकखौनो खालामना दोननि र' नै दानो खालामनि र' आङो खालामनै साला फाग्लाखौ गल' एबार खिन्थु नोङो थांनो मोनला दे नों फरायफिननांगोन मिथिगौ ना गल' नोंहा जेबो बैसो जायाखै फरायना ला जाम्बा गथ' आनै आं बोरै थानो दे आफाया एथ' बखियो आंखौ आरो लाजिखांनायबो मोनो
माथो जिखिजाया नोङो न'आव फैसिगोन ना गल' बिराद खुसि मोनदोंलै आङो मोनथिगौना लावगा लावगा आरो लावगासिनोसो जाबावबाय खोमालै नोङो बोसोरसेयानो जानोसै नोंखौ नुयिया गाबोन फैबाथायसो नोंथ' समफोरसो मोनफैगोन ना आनै बरिया गल' बरिया बिराद गोसोखौ स्रां मोनबायलै आं मानसिया टेनसनसो जाना दंबाय थायोमोन मोनथिगौना गल' मानोलै आनै मानो माने माबा बेमारिसो जाबाय माथो आंलाय बेमारफोरानो हामला दै बेमारिनो टेनसन जाबाय थादोंमोन आङो मा हामाबो मायाबो साला दे आनै हामगोन दे लासैनो हामलांगोन ओमफ्राय हाबा जाबाथ' बांसिनसो हामबावगोन हाबानि खोथा बुंथ' नाङा र' लावगा हाबा जानो बायोलै आं थाब हाबा जादोलै आनै आमाय नांगौ बारहो नों फैग्रो न'आव एफा खुसिनि दिनाव हाबानि बाथ्रा रायज्लायथ'नाङा र' लावगा ओमफ्राय खैथायाव फैगोन नोंलाय गाबोन फुङावनो थांगोन आं आनै माबासोआवनो बिदिनो फुं माने 8:30फोराव दे गल' थाबैनो फै नों फैबासो न'खौ एसे स्रां मोनसिगोन नङाबा दरसिसि मोनबाय थायोलै दे गाबोन थांगासिनो दे होमबा आनै ना आङो गस्लाफोरखौ पेकिं खालामनि र' दे गायदे गेदाङा दा नोङो बे सुवार बादसाखौ मानो फैनो होदों न'आव हा बियो न'आव फैबानो आंहा सान्थि गैया होनना मोनथिनाबो मानो फैनो होदों आदा मा बुंलाबायो नोङो दै मा सुवार बादसा जालाबायनो बेलाय गावगायनि फिसालाखौनो मा बुंबाय थायो आदा आंनि फिसाला नङा होनदोंना बेयो गायदे नोंसोरबो मोनथिनाबो मोनथिबायसो दिन्थिफ्लाबाय थानाङा दै मा मोनदों नोंसोर हा मालानि फिसाखौ अनबाय थानो आदा मा इसेबो बोरैबा मोना नामाय नोङो हामालै आदा हामा आरो गथ'आ फैनो नागिरदों बोसोरसेयानो जासिगोन न'आव फैयाखै बेसेबा गोसोखाङोनो नोंहालाय मानोथ' गोसोखाङा एसेबांबो अन्थाइ बिखानि जानाङालै आदा नोंलाय मा बुजिनो आंसो मोनथिगौ गायदे बे गथ' सासेखौ नुबादि आंहा बेसेदि बिखा गावो खर' गुदुं मोनो आंसो मोनथिगौ आदा जानला मानला बुंबाय थानाङालै फैथों गथ'आ मोनथिगौ ना फैनो नागिरदों दा नोंनो खिन्थानो नागिराखैमोन बियासो अबेनिफ्राय फैनानै खोनासंखंबाय थादों फैनो होनाङा साला सुवार बादसाखौ र' फन हरनानै रायहरनि आङो बे सासे गथ'खौ नुबानो रागाया थिखिनियाव दावखोखायो आंनिया मोनथिबाय फैनो होनाङा मोनथिबाय बादा हो बाद होलै आदा बाद हो आरे आदा नोंहा माथो बेसेबा फैसा दाहार नांना दङलै हा बेसेबा रायना गालांदों जोंफोरखौसो मोनथिबाय माथो बेसेबा 1,000-50,000 ना 60,000 फैसा होनो दोंनो नोङो लासिं सिं जोंफोरसो बुंजालांबाय थायो होखारहरनांगौ बिसोरखौ फैबानो रायहरनांगौ मोनथिबाय मालायनि फैसाफोरखौ लानानै बेयाव दिहुननाबो होआ मा खालामो नोंलाय लानानै मा खालामो हाथाय खालामनायफोरालाय माथो जाखो हाथाय खालामो नोङो नोंलाय माथो हाथायखौनो खालामा मालाबा आलु लाबोयो सेरसे आरो मालाबा पियास लाबोयो ओमफ्राय बानलु लाबोयो बेबो मालाबाल'सो लाबोयो माथो आयासो बांसिन खरसा खालामो ओमफ्राय बाजैयाबो खालामो नोंथ' खाम गैखाया फैसाफोरखौ होनोबा होदो दे बेयाव न'आवसो बिफैबाय थायो दिनैबो बेसेबा बखिलांदों मोनथिगौ ना नायनासो लागोन होनदों नोंखौ एबार मोनथिबाय बाद होलै सैमानि फिसाफोरखौ जेखि जाया गायदे गल'खौ न'आव फैनो होनाङा मोनथिबाय र' बेखौ न'आव फैनो नागिरदोंना बियो रायहरनि आं आदा जेबो आदा सादा गैया बेयाव फैनो मोना नाय बियोसो थै होनबाबो नों बेखौ फन हरबाबो मोनलाथां मालाय गल'आ नोंखौ ब्लक खालामखाबाय सना नोंबो दे आरो दिनै खिन्थु बेरायना फैना बेसेबा मोजां मोनबाय दे गोसोखौ नोंनि हिन्जावआ फन हरलायबायानो सानसे गैयालै नोंनि हिन्जावजों बाल नंनायनि फनखौनो हरबाय थागोन आंखौसो डिस्टार्ब मानोथ' रिसिभ खालामो दे नोङो ब्लक खालामना दोन बिजित बेफोरबायदि बुंबानो जागोन नामा बेजों मोजाङै थाफ्लानांगोन मोनथिबाय गोबां खोथा दं बेजों मोजां जाफ्लाना थानायाबो सिद्धाथ' दे जेबो बुंनाङा आं फनखौ रिसिभ खालामनि हेलौ उर्मिला मा जाखो मानो गाबखो नोङो उर्मिला बिजितआ आंखौ थारैनो नागारना थांमारबाय मा आयौ बिजित गुमाया मानो बेफोरबायदि दिनै आं सानाखैमोनलाय उर्मिला आंलाय सानदोंमोन लोगोनि न'सो दंहैयो होननानै नाथाय बियो गोसथोनायजोंसो थांबाय आंखौ नागारना उर्मिला आं मा खालामनो आंखौ बिदि खालामनाङामोनलै बियो उर्मिला आं दा मा खालामनो उर्मिला आङो प्रेगनेन्ट बावसो मा होनदों नोङो बिजुलि नों प्रेगनेन्ट उर्मिला आं प्रेगनेन्ट
प्रेगनेन्ट हिनजावखौनो बेयो नागारना थांबाय उर्मिला एथ' पापिस्ट' बेयो आरो जायबा सिख्लाया बेखौ गोसोथोदोंना बेहाबो महा पाप नांगोन नोङो प्रेगनेन्टमोन आरो बिसिदा बिसिदखौ मिया एथ' गाज्रि नोंखौ प्रेगनेन्ट खालामदों माने नोंखौ प्रेगनेन्ट खालामना बेफोरबायदि नागारना थांबाय उर्मिला आं दा मा खालामबावनो दे बिजुलि नोङो प्रेगनेन्ट मार आयु नंमारगौबो दे बे बिजित गुमैया मानो एथ' गाज्रि दे दोनथ'नाय जोंनिया बिसि बेफोरखौ मा खोनादों आङो हा नोङो साला बिजुलिखौ प्रेगनेन्टसो खालामना फैबावदों नोंखौ साला गोरोन्थि जाबायलै सना सरि गोरोन्थि जाबाय साला नों माथो बेजों उन्दुआनोलै हा गाज्रि नोजोर होबाय थायोमोन आरोना नों बेखौ नों बेखौ प्रेगनेन्टसो खालामना फैबावदों बाल नोङो आं थाखानायनि उनावबो नोङो बेजों देहानि सोमोन्दो लाखिदोंमोन बाल बै थाला आंनि दाय नङालै बेनो आरो बेनो गासिबो बिजुलियानो दे गोरोन्थि जाबाय आरो दानि खोथा नङाथ' बियो बेया माबा प्रेगनेन्ट जानाया दिनै मास मोनबासो जाखाबायानो मा मास मोनबानि सिगां आं गैयामोन नामा हा नोंलाय माथो बेसेबा बुङोमोनलै बेजों उन्दुदोंबाबो आं गोजान गोजानै उन्दुयो होननानै बिथिंजाय सिरि सिरि बारुला हा दैलै सना निमाहा होदो बिनि थाखायथ' आं नोंजों फैबाय आरो माने नोङो गोसोखौ हमथाना लाखिनो हाया आरोना नों सासे गुन्दासोलै बिसि नोंखौ ओरैबायदि जोंबाय दिनै प्रेगनेन्टसो खालामना फैबावदोंलै नोङो दाथ' आरो बेसेबा भेजालसो जाबावगोन गथ' गथाय जाबाथाय बेफोरखौ नों साननो हायामोन नामा गोसोखौ एसे हमथाना लाखिनो हायामोन नोङो हा गुन्दा एथ' गोसा गोसा बुंनाङालै मानसिफोरा खोनागोन आरो बिजुलिनि थाखायसो दे आंनि थाखाय नङा सिन्था नोङो नों मोजां नंखाया मानसियानो सरिलै सना खेबसेनि थाखाय निमाहा होदो माबा बालर प्रेगनेन्टसो खालामना फैबावबाय दाथ' आरो नोङो गथ' जाबाथाय थांगोनसो खोमा आंखौ नागारनानै ना नों आंखौ नागारना थांमारगोन गथ' जाबाथाय नोंखौलाय मानो नागारना थांनोलै सना दै आं बेखौ प्रेगनेन्ट समावनो नागारना फैबाय आरो डिलिभारि टाइमावलाय मानो थांनो दे नों थांगोन देनांबाबो थांगोन नोङो गथ'आथ' हाजारबाबो नोंनि ना गुबुननिथ' नङाना नाजायज अलादथ' नङाना होमबा नोंथ' गथ'नि बिफा जाहैगोन गथ'नि माने गथ'खौथ' नों अननो ओंखारखागोनलै हाजारबाबो गावनि गथ'खौ नागारनो हाया मिथिगौ ना अननो ओंखारखायो नोंबो गथ'नि थाखाय थांगोन दा आंखौ नागारनानै थाङालै मा आंनोलाय बे गथ'खौलाय मानो नांबावगौ आङो जोंनि गथ'खौसो अनगोन मिथिगौ ना नोंनि आरो आंनि गथ'खौसो अनगोन थाबैनो आंबो प्रेगनेन्ट जानांसिगोन होनबासो बियो थांनाय नङा थांबाबो आरो आंजोंनो फैफिनगोन आंखौ नागारनाय नङा बेनिखायनो थाबैनो प्रेगनेन्ट जागोन आंबो नायबाय था बिजि नों जुदि बिजुलिजों थांफिनोना आं मा खालामो नों नायबाय थाबानो जाबाय नों आंनि जिउखौ धंस' खालामनो हायाथ' खालामालै सना नुवाखै आं नोंखौ बेसेदि मोजां मोनो नोंनि थाखायनो आं बिजुलिनि जिउखौ धंस' खालामना फैबाय नों आरो आंखौनो बुंबाय थायो इसेबो फोथाया फोथायनो गोब्राब मोनो आं मिथिगौ ना थांल' नों आंखौ नागारनानै नोंनि खानदानखौनो खतम खालामजोबगोन आं फिनिश खालामजोबगोन मिथिबाय सासेबो दोना सासे बुथारगोन आं